जों যেমন সাধারণত বড়রা ওয়ানসুক মালা ববগরানি ওয়ানসুক বেলাই ফেলাই তামনি হংকাই ববগরা आं बबगरा वैखाङै मालायमोन बबगरानि वानसुक मो अब बररा अब हायगोन नि वानसुक सिमाया बनि बगे आं ककम सारानाया जे ताबुक सरा त्रिपुरा हास्तो जेटा चंबारि इंमानि परे कैसा सब समय कप्लाई नै बिजय मिसिल खायमोन अबने बगे बबगरा अबनो टोटली स्टप खाय बिजय मिसिल खायदिया अबने बगे माने बबगरा ताइ वानसुका बररा गोबां वानसुक जा जे बनो नरनि सियाम नाय अबनो बररनो वानसुक माबाय बिनि वानसुक अबनो बगे नां साव आलादा डिफारेंस अबनो बगे आलादा वानसुक बरर वानसुक माया जा बो जुदि अ जागा बो आं किसे बबाय कक्सले बो बसाव आंरनि पोस्ट नि बागे आं मिनि जदे त्रिपुरा सारकनो थांनानै त्रिपुरा सारकनो डिमान्ड अबनो साननाय सामुलायनाय बनि बागै आं अर जे जुदि आं तम साबो जापान बागै कक्सनाय साबो सामुलायनाय अबनि बागै आं बुङो आरोना जों जत्तो जारा जों इलेक्टेड एमडि सिंनाय जत्तो बुवारानो रिक्वेस्ट खालामन पड़ो बुवारा समस्यारो अबन रखबा हेता नंनि बानि खाले अबन बागै बुवारा जता वान चुमा लाइक पथि अब बररक वान चुमा मे जता सामु अबन बागै बुवारा जता सेक्रिफाइस जता सामु अबनो निछि डिपेंड खायो अबनो वान चुमा आउ तुइ बुवारा अजागा लोप नि बागै ब जागाव मन अब लोप अगर खूब खाइदो बररकना अबन बिसनो जों बररकना सिजारि दिसनाया बररकनि जब दै सामु खायने बररक साइमानो सुनो जे बुस्त्रांनि जे डिसिसन मरे सुनो खप्लाय खायका अब उइकप अब आनो नासिगै बुद दुमया बबागारानो नासिगै बुद दुमने थामचानो मारिनो नासिगै बुद दुमने अब जों गुसिमा नाखनाय अबनि बागै बबागारानि निर्देश सारा बबागारानि दागि मु सारा थागो जों अर ताब नि इलेक्टेड बडी दङ बरनि कक सब्जेक्ट सारा जों अब ताउ सारा कुन कक रैमान लाया अबन बाय कटालता मन दिसे खेने अब जों बबागारानो सिङैना बबागारानि दागि मु बिसने खेने अबनो सो एडभान्स आं हाइ खायने खेने आं एडभान्स पर जुदि खालायमे का अब आं गइबाय फल्स नै सना